खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय गोबां हाथियार लाना सरकारनि हेंथा सोमावसारगिरि बिथांमोना सरकारनो हाथियार गथायो आसामाव गोदान राजखान्थि दोलो दानांगौ होनना आसुखौ AIUDF आ मदद होदों 60थि ISL खेलनि फिथाइ भारत आरो निउजिलेन्डनि T20 खेलनि फिथाइ दानिया फैदो आबुं रादाबाव 23 जानुवारि खालारखालि गुवाहाटीआव गासै 644 सोमावसारगिरि बिथांमोना सरकारजों गोजोननि गोरोबथा जागोन होनना गोबां बोसोर सरकारनि हेंथायै गांनाय उखैनायखौ गारना हाग्रायाव थाना सोमावसारगिरि बिथांमोना सरकारजों गोजोननि गोरोबथा जागोन होनना सरकारनो गथायो गाहायै बे गथायगिरिफोरा गुबुन गुबुन सोमावसारगिरि आफाद NDFBS आल्फा आरो KLO बायदि सोमावसारगिरि बिथांमोना सरकारजों गोरोबथा जानो आगान सुरबोनाय जादों गाहायै बे गोरोबथायावनो गोबां हारिनि सोमावसारगिरिफोर NDFB ADF RNLF बायदि आफादफोरा आवगायबोनाय जादों आसामनि CM सर्बानन्द सोनोवालआ मिजिं थिदों दि बे सावरायनाया आसामनि गासैबो हारिनि खहा जायाजासे गोरोबथा जायो 24 जानुवारि खालारखालि गुवाहाटीआव गोदानै राजखान्थि दोलो दानांगौ होनना आसुखौ AIUDF आ गोख्रों मदद होनाय जादों बावैसो सिगां BJP सरकारा आसामाव सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट खौ लाबोनायनि थाखाय आसामनि थागिबिफोरनि राव थुनलाइ आरो हारिमु बायदि बिथिं आयदाखौ इयुनाव फोजोबस्रांनायनि थांखि लादों बे बाथ्राखौ खुद्रिना आसामाव गोदान राजखान्थि हान्जा दानो थाखाय आसामनि आसुफोरा थाम-थिम खालामनाय जादों बे गोदान राजखान्थि हान्जा दानायाव AIUDF नि आफादगिरि बद्रुद्दिन आजमलआ बिखा फोरदानना बुंदों दि फैगौ आसामनि बिसायख'थियाव BJP खौ फेजेनना जथाय सरकार दानायखौ फोरमायदों 24 जानुवारि खालारखालि अकलेन्डआव निउजिलेन्डनि हेंथायै भारतआ 6 उइकेटआव देरहासार जायो गाहायै निउजिलेन्डआ गिबियाव 5 उइकेटआव 203 रान खालामो फारसेथिं भारतआ 19 अभाराव 4 उइकेट जाना 204 रान खालामो बे खेलाव श्रेयास आय्यरआ 58 रान खालामना मेन अफ द मेच बान्थाखौ मोननो हायो 25 जानुवारि खालारखालि GMC बालायोगी स्टेडियामाव हायद्राबाद FC नि हेंथायै मुम्बाइ सिटी FC आ गेलेनायाव मोन्नैबो हानजाया 1 आरो 1 गल होलायना ड्र जायो एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों